Hello guys, welcome back to my channel. दिनैहाय आं नोंथांमोननो आंनि माबाखौ खोन्थानो सानदों आरोना जाय आंनि हाबानि भिडिअसखौ नुवाखै आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना। एक्चुअली आंनि हाबाया थांनाय 2021 आव जादोंमोन। इनिफ्राय इमानबो गिदिर जायाखै आरोना, जस्ट नर्मेल। एसेग्राब माने गिदिर खालामनो हायाखै हाबाखौ, अब्लाबो नोंथांमोना नायलांदो। बेनिफ्राय मैयासिम आंना 3rd एनिभार्सारि जाबाय आरोना, बोसोरथाम। बेनिफ्राय मैयामोन। ओमफ्राय पार्टि सार्टि जेबो खालामदिया, मानो होनोबा हौवाया आंना नाइट डिउटि, बेनिफ्राय दायो नाइट डिउटियाव थांगासिनो आरोना। स' बेनिखायनो बेहा सुटि मोना आरोना नाइट डिउटि स्कुलावहाय। मा होनो नाइटआव मावग्रा वाचमेना गैयानो, स' आंनि हौवाखौहाय माने नाइटआवनो मावनो होथ'दों आरोना, वाचमेन मोनसान्दि। स' बेनि थाखायनो नाइटआव मावग्राया माने सुटि मोना जाहैदों। बेनिखायनो मैया इमाननिखिबो पार्टि खालामिखाय माने सुटि लाहोआसै आरोना आंबो। बेनिफ्राय सुटि मोना होननायखाय ओंखायनो पार्टि सार्टि जेबो खालामदिया, बेनिफ्राय केक सेक जेबो हादिया। अनलि बोसोरथाम कमप्लिट जालांबाय जोंनि हाबा जानाया। स' मोजां गाज्रि दुखु सुखुनि गेजेरजों बारलांबाय बोसोरथाम। बेनिफ्राय जाय नायाखै नोंथांमोना नायनानै लादो। लोगोसे लास्टावहाय सिख्लाफोरखौ नुगोन दे। सिख्लाफोरनि ओंखाम जानाय, मानो होनोबा मैयाहायबो पार्टियानो जादोंमोन माबायावहाय आब' सानसुलिनि न'आवहाय, जेनिखि न' गोदान लानाय। थ' न' बोरायावहाय पार्टि जादोंमोन आरोना, ओंखाम जाहोदों गासैखौबो न' गोदाननि। स' नोंथांमोना लास्टाव नायनो हागोन, सिख्लाफोर नायनोबा सेंग्राफोरा दे जोंनि बर' सिख्लाफोरखौ। स' नायलांबाय थादो नोंथांमोना, जाय नुवाखै आंनि हाबाखौ नोंथांमोना नायदो आरोना भिडिअसनि गेजेरजों। आरो लोगोसे नायनानै मोजां मोनोब्ला अननानै गावनि गोसो खुसियै लाइक खालामना गालांदो। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा मस्ट वेलकाम खुलुमहरो। लोगोसे साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना, दाबाव साबस्क्राइब खालामनानै होनायाला माथो बेसे गिदिर नङा होमबा। स' अननायनि गेजेरजों गोसो खुसियै माने साबस्क्राइब खालामनानै गालांदो, एबा आंनि फेमिलियाव थादो आरोना, जइन जादो आंनि इउटुब फेमिलियावहाय। स' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो, नोंथांमोना नायलां।
Kali nukabai जानांगौ आंनि हाबाखौ एक्चुअली इमानबा गिदिर नङा फिसा आरोना ओरैनो फिसा खुंलांबाय 18 जानुवारियावमोन मैयाहाय इनिफ्राय दिनैहाय 19 जाबाय अब्लाबो आं दिनै भिडिअसखौ खोन्थाबाय आरोना नोंथांमोननो स' नोंथांमोना नायनानै लानो हागोन बेयाव आं बबे जायगायाव हाबा जादों बेयावनो आं क्लियारलि होखादों नै लोगोफोर दायो आब' सानसुलिनि न' गोदान बायनो हानायनि दिनैहाय पार्टी आरोना मोनायावहाय बेनिफ्राय ओंखाम जाहोदों जोबोद स्पेशली गासैखौबो जोंनि स्टाफ गासै खामानि मावग्रा बेनिफ्राय बेयावहाय आंबो थांबाय आरोना जानो बेनिफ्राय लोगोसे आं अलरेडि जाखांबायमोन बेनिफ्राय दायो आं भिडिअस लाखादों आरोना जाखांनानैहाय बेनिफ्राय नैबे बिथाङा हिर' दा माने थोरसि सुदों जाहैदों आं बासन माय शेप खालामना होदों दै सुनायखौ बेसोरानो थोरसिखौनो सुनांदों ओमफ्राय नै ओंखाम जानबावदों थ' दायो आङो सिख्लाफोरखौ खोन्थानि आरोना सिख्लाफोरनि ओंखाम जानायखौ बे एक्सट्रा रुमाव जाखायो आरोना बिसोरो सिख्लाफोरा जोंना नैबे रुमा बेखौ शिफ्ट खालामसिगोन आरोना बेखौ माबाबाय मा होनो चेक आउट खालामबाय आरोना गोदान रुमाव थांसिगोन ओमफ्राय सिख्लाफोरा ओंखाम जादों नायदो नोंथांमोनाबो नै सेंग्राफोर फसन जानाय सिख्लाफोरा राइडारफोरा नै फसन जादोंनो सोरखौबा सोरखौबा जोंना बेयावसो सिरि जाखुमा फैदों सिख्लाफोरा दे जाना हो बारा जाना सिख्लाफोरा पियासखौ बुरा हेलेना बेसेबां बुरजा गाबदों लोगो थांनायनि गाबदोंनो माथो हेलेनाया गाबना मिथिगा लोगो थांनायनि गाबदोंनो हायना खै केजि जादों नोंलाय 66 बा हेलेने माबा हायनाया नै 62 निफ्राय 66 थांबाय दायो मोदोमा बा सोर बुया लानो हाबावलै नोंलाय गैला खाला ब्रेकआप लाजोबबाय गारजोबबाय दे जा मोजां जा अरजाया सिख्ला समाव लोदोदो जानाया हाबा जाखांबा हामखायो तो लोगोफोर आं फाइनाली जाखांनानै नै आं नै बेयावहाय माने आंनि हासबेन्डनो हौवानोबो आं लाबाय आरोना सिरि चुपकेनो गय सफारि आंना हौवाया जानो मोजां मोनो स' बिनि थाखाय आं सिरि लाबाय आंबो जाबावबायसो आरोना गय सफारिखौथ' बिराद मोजां मोनखायो नालाय बेनिफ्राय आङो जानानै आरो हौवानोबो लाबावनोसैसो आरोना गय होनबाथाय बिराद मोजां मोनो नालाय आसामनि गय ओमफ्राय आङो लाबाय नै हौवानो दायो जोङो थांनोबो रेडि जाखाबाय ओंखारबाय गासैबो जाखांनाया थांसिगोन आरोना ओमफ्राय बिथांमोना नै इसोरबो जोंनियावहाय मावो नालाय इउनिसेक्स सेलनावहाय बिसोरो गुबुन मोनसे पार्लाराव मावो इउनिसेक्स बे सासे अनारानो आब' सानसुलियानो बेनिफ्राय दायो जोङो थांनो ओंखारनोसै
ready finally जाबाय hello guys नै आसामनि फिथा आधा जाखाबाय आरो ना आङो आधा जाखानानैसो भिडिअ खालामबावदों आङो जानो लुगैनानै ओमफ्राय नै एन्थाब गुदुं गुदुं इयावहा पेकिं खालामनायमोन नालाय माबाबाय सिथाबजोब्बाय नै जा मोजां मोनबाय गोसोखौ बिराद जानो लुगैनानै दंमोन बोसोरनै जाबाय मोनजायैया ओमफ्राय नै दिनैहाय फाइनालि मोनजाबाय आसामनि फिथाखौ माबा मा होनो पार्सेल हरदों आरो ना वाव मादैनिसिम थेंक इउ स' माच लै मादै सावना हरनायनि थाखाय जोंनो बिराद टेस्टि जादों नारेंखलनि फिथा लावदुम जों फिथा लावदुम होनो ओमफ्राय सोरबा सोरबा फिथा थिंख्लि ना मा होनो बिराद गोथाव मोनबाय आं दिनै मोनजानायखाय गोजोननाय मोनबाय नो वाव टेस्टि टेस्टि जोसानि मोदोमलायदों दा बरिया सावनो रोंदों बिराद गोबाव जाबाय मोनजाया दा गोथावलाय माथो एनथाबालाय फिला बिमा मादैनि सावनाय मोनजाबाय ओरैबायदि गोथाव बोसोरनैनि उनावसो मोनजादों जोबोद गोजोननाय मोनबाय मादै क्रिसमासावबो मोनजासै मागो फोरबोआवबो मोनजासै नै बेयावसो दिनैसो मोनजाबाय दिनै फैथादे 19 तारिख जानुवारियावसो मोनजाबाय नै फिथा